दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोंनि जे 6थि थान्दै जख'न्थाइ बे हाबाफारिखौ रायमना दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेंखनाव थानाय दुमबाजार गामिनि थुलुंगा क्लाबनि गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों दिनै दख'रा हिसाबै खुंनो लादों। दा बे हाबाफारि बायदियै जोंहा जोंनि जे फुंबिलिनि जे हाबाफारि बेयाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनाय उरायहोनाय बे हाबाफारिया जानानै थांबाय। लोगोसेयै मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय आरो बड'फानि सावगारियाव बिबार बावनाय आरो मान बावनाय बे हाबाफारिखौ जोङो मावफुंनाय जाबाय। दा दिनै बिसेस भाबै जोंहा जोंनि जमदा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मोनसे थान्दै जख'न्थाइ बेयाव जागोन। बेयो मोननै हाबाफारिया बेयाव जागोन। गाहायै जोंनि दख'रानि जे माखासे जे सावरायनांगौ माखासे आयदाफोर दङ, बै आयदाफोरखौ लानानै जोङो मोनसे रेजुलेसन आकारै मावथांखि हिसाबै जोङो लानाय जागोन। थान्दै मेल जोंहा हाबाफारि बेयाव लानाय जागोन। लोगोसेयै जोंनि हाबाफारि बायदियै सानजौफुनि हाबाफारियाव मोनसे गेवलां मेल हाबाफारि बेयाव लानाय जादों। अपेन सेसन बेयाव लानाय जादों। बे हाबाफारियाव जोंहा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जाया गाहाय नेहाथारि मानगोनां मानिजाथाव फनेन्द्र बसुमतारी मानगोनां बिथाङा बेयाव बाहागो लाफैगोन गाहाय आलासि महरै आरो माननि आलासि बेयाव हांख्रायजानाय आलासिफोर गोबां बेयाव बाहागो लाफैगोन। नंखायनो आङो बे समाव खावलायदों जिहेथु बे दानि थासारिया मोनसे गाज्रि थासारिजों बेयाव जोंनि ओनसोला गोग्लैसोनानै दङ। दा बैफोर बाथ्राफोरखौ मिथिनो थाखाय आरो मिथिहोनो थाखाय बेयाव गाहाय नेहाथारि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां मानिजाथाव फनेन्द्र बसुमतारी मानगोनां बिथाङा बेयाव बुंफैगोन। माखासे बेसेन गोसा बिबुंथिखौ बेयाव जोंनि गेजेराव लाखिफैगोन। दा नंखायनो आं खावलायनो सानदों जेसेबांनाखि नैबे दुमबाजार गामिनि लोगोसे खाथि खाला गामिफोरनि रायजो राजा बिथांमोनखौ आङो खावलायनो सानदों बे हाबाफारियाव जाहाथे मैखोमै बाहागो लाफैयो। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।